नायदो मेजेमा गलिजोबखाबाय नै मेजेम माथो बिदैया बारा गैखाला नै दैसे दै बिदिया थाखायो दैथाम दैब्रैसो दैबावगौमोनदां नामा नै बाव दैसे दं नै लोगोफोर दिनै जोंहा लकेल दाउ जानोसै आरो अमा बेदर जाबाय थानाय जायो बिनिखायनो लकेल दाउ जानो लुगैनानै दंखायोमोन बाट बिदै दैनायसोमोन आरो दाउआ ओमफ्राय माने केरेक्टारा बारा मोजां नङानो माबा गोजौ गोजौआव थाबाय थायोनो ओंखायनो बुथारनाय जाबाय आरो बेखौ अयनाय मेजेम ओमफ्राय नायदो नै एवबाय एबार मोजां एवनोसै लागावदो लकेल दाउजों थास' जानोसै दिनै अमा बेदर जाबाय थायोना ओंखायनो न'आव फैदों आङो लकेल दाउ जानोसै ओरैबायदि मेजेम दंखायोमोन दाउआ सयथि अदाबाव संदों दिनैबो अदाबाव संनाया गोथाव जायो होनोलै बिनिखायनो माने बेफोरबायदि बेदरखौ अदाबाव संबा साबसिन जायो होनना बुङो बेखौ संनानै साना लाखाबाय हालदै खम नुदों एसे बेयावहाय मबाइलावहाय अरा बारा जाबायलै अरा बारा जालायबाय नै औवा बनबाथाय बिदिनोसै बाराबाथाय बारा जायो नायदो मेजेमा गलिजोबखाबाय बिदै दैनायसोमोन ना दाउआबो ओंखायनो बिराद मेजेम खुमब्राजोंसो मोनजानांगौमोन बेखौ अयनाय गोथाव जाखागौमोन बेयो माने एकदम लकेल संनाय स्टाइल आरो जेबो माबा गैया बेवहाय मस्ला मस्लिनि इसिबां बाहादुरि गैया लकेल माने हममेड होनो बिदिखौ इस नायदो मेजेमा बे मेजेम जोबखा माने थाव नङा थावखौबो एसेल'सो होखादों गासिबो मेजेम जोबखा बेयो नै मेजेमखायनो थावखौ एसे खम होनाय जाखादों आरो दहाय बेखौ मोजां एवबायलै आङो दसे गोबावनो आवलिजोबखाबाय नै दा बेवहाय दै एसे होनोसै जाहाथे मस्ला मस्लिया एसे मोजाङैनो नाङो नै दा बेदरखौ होबाय थास'आव ओमफ्राय आं बांद्राय भिडिअ लाबाय थायासै न'आव फैबाथाय एसे फ्रि थानो लुबैयो बिनिखायनो बांद्राय भिडिअ लाबाय थायासै आङो थास'जों लकेल दाउ मैया